खुंगा 28थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिनि जोबथा हाबाफारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फानेरि गेलेमु आफादनि बानजायनायाव खुंगा 28थि बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया 10 अक्ट'बरनिफ्राय जागायजेननानै दिनै जोबथा हाबाफारि। बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव सालबागान हानजा आरो मासा नलबारि हानजानि गेजेराव बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि लेङाइ मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि, कालिंदुवा बियाबनि TLCC चेयारमेन बुद्धिराम बर', डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि, भेरगाव दख'रा एबसुनि आफादगिरि, टंला दख'रा एबसुनि आफादगिरि, उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि रबिन्द्र बर' आरो फानेरि दख'रा एबसुनि मुंख्लं नखरफोरनि बिगोमा बिथांमोन लोगोसे रायजो राजा बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। फानेरि गेलेग्रा फोथाराव नलबारि मुकालमानि स्पर्ट्स एस'सिएशन क्लाब आरो माबानि गसाइगाव सालबारि क्लाबनि गेजेराव फाइनाल गेलेनाय जादों। बे फानेरियाव थांनाय प्राय 28 बोसोर सोलिबोबाय थानाय मार्टियास मेम'रियेल फुटबल ट्रफि बिनि गेलेनाय जोबथा दिनै गेलेनायाव बाहागो लाफैदों। बेखौ जों बेयाव जायफ्रा आयजन खालामबाय थादों बेखौ सालायबाय थादों बिथांमोनखौ धन्यबाद होनांगोन जे फानेरि ओनसोलाव बे बड'लेण्ड मुभमेन्ट समाव बा बिनि सिगांनि मुभमेन्ट समाव जायफ्रा जातिनि थाखाय हारिनि थाखाय मुंख्लं जानाय बिथांमोनखौ गोसोआव लाखिनो थाखाय बिथांमोनखौ सनमान दिन्थिनो थाखाय बे खेलाखौ फोथांना लाखिबाय थादों आरो बेखौ जों फोथांना लाखिनो हानांगोन। खारन बिथांमोनखौ सनमान होनायजों लोगोसे जों बे गेलेनायनि गेजेरजोंनि गेजेराव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे खौसेथि आरो मोनसे गोजोन थासारि लाबोनायनिबो खामानि जायो। लोगोसे जोंनि उन जोलैफोरखौ गेलेनायनि प्रति मोनसे आग्रह दिन्थिनाय जायो। बिथांमोनखौ गेलेनानैबो थांनानै थानो हानाय बे बेबस्था जिहेतु दा जाबाय बेनिखायनो जों बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जायो। बेनिखायनो बे खेलाखौ गेलेहोनायनि थाखाय आयजक कमिटिखौ धन्यबाद होदों लोगोसे बे फानेरि ओनसोलनि रायजो राजाखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादफोरनि आनसलिक कमिटिखौ धन्यबाद होदों। बेजों लोगोसे आं रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों जे बे खेलखौ जों जिखुनु उपायबो फोथांना लाखिनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ थांनानै थानायनि मोनसे थुलुंगा होनांगौ, इन्सपाइरेसन मोनसे होनांगौ। दिनै जाय टिमफ्रा गेलेदों बिथांमोनखौ मोजाङै गेलेथों बेखौनो हास्थायबाय आरो गासै मोन्नैबो टिमनोबो आं गावनि गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। ओरैनो उदालगुरियाव दासिमहालागै मोजां फुल फ्लेजेड स्टेडियामानो गैया। थांनाय बोसोराव अबयसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय डिस्ट्रिक्ट स्टेडियाम खुलिनाय जासिगोन होननानै मोनसे डिसिसन लादोंमोन आरो बे डिसिसन मथे उदालगुरि टाउन खाथियाव गोदानै मोनसे स्टेडियाम डिस्ट्रिक्ट स्टेडियाम माल्टिपार्पास गासैबो गेलेनो हानाय बिदि सुबिदा गोनां स्टेडियाम बानायनाय मोनसे लाहार फाहार खालामगासिनो दं आरो बे जासिगोन। हा मोनथ'वाखैमोन बेनिखाय एसे लेट जाबाय खिन्थु एबार जासिगोन। बिनि अनगायैबो मिनि स्टेडियाम गंसे खुलिनाय जागोन आरो बेखौ जों हस्रपारा गेलेग्रा फोथारखौ बानायबाय। दा नैबे फानेरि साइडथिं दासिमहालागै गेलेग्रा फोथारनि बेब'स्था लानो हाथ'नाय जायाखै। आं सानदोंमोन जे एबार माबानिफ्राय BTC काउन्सिलनिफ्राय जुदि बेबायदि मोनसे माबा फैयोबा फानेरि एरियायाव बहाबा मोजां एसे थोजासे जायगा गोनां बायदि जायगा मोनोबा बे गेलेग्रा फोथारखौ एसे डेभेलप खालामनायनि खोथाखौ सिन्था खालामदों। दा फानेरिनि दिनै जि गेलेनाय बे गेलेनाय फोथारा एसे खम जायो स्टेडियामनि थाखाय अन्तत मिनिमाम 25 बिगा हा नांगौ जायो। दा बेखिनिखौ बहाबा दिहुनना होनो हायोबा जों उनावहाय लासैनो बेबायदि फुल फ्लेजेड मोनसे स्टेडियाम मिनि स्टेडियाम बानायनायनि खोथा सिन्था सरसा खालामगोन आरो बेखौ जों नाजालांगोन। बेबायदि गेलेनायनि जिथु बिथा जिथु मा होनगोन इनफ्रास्ट्राक्चार बेखौ गायसननो हायोबा जिहेतु जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय बर' आरो आदिबासिफ्रा इनबर्न फुटबल प्लेयारखा बेनिखायनो बेखौ जों मात्र स्कप होनांगौ, डेभेलप खालामनो थाखाय खाबु होनांगौ बेखिनिल'सै। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजादारिनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि।
बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15,000 नि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14,000 नि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10,000 नि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।